हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोना दिनैसो भिडिअ लाबोनो हादों बारहुंखा बारनायनि थाखाय जोंनाव कारेन्ट गैयामोन बेनि थाखाय गासैबो सुइच अफमोन निउसबो नुवाखैमोन आरो मबाइलाबो सुइच अफमोन आरो भिडिअ लाबोनो हायाखैमोन दिनै आं ससियेल मिडियाखौ खेवनाय लोगो इउट्यूबखौ नायनाय लोगो मोनसे निउसखौ गिबियावनो नुनो मोनदों रनजन दैमारी बिथांजों लोगोसे सानैसो NDFB बिथांमोननि हियारिं दं बे हियारिंआव दिनै मा जागोन ना जाबाय बेखौबो आं मिथिया जिहेतु आं जोबोर लेटैसो नुदों जिहेतु दसे सिगांल'सो आं मबाइलखौ खेवदों बिनि सिगांबो मेट्रिक डिउटियाव थानायनि थाखाय जेबो मिथियासै नाथाय मबाइलखौ खेवनाय लोगो इउट्यूब बायदिसिना ससियेल मिडियाखौ नायनाय लोगो फेसबुकखौ नायनाय लोगो नुबाय जे रनजन दैमारी बिथांनि हियारिं दं दिनै 28 मार्च बेयाव रनजन दैमारी बिथांनि हियारिं दं हाइकर्टआव गुवाहाटी हाइकर्टआव लोगोसे गुबुन माखासे केडारफोरनिबो हियारिं दं बेबायदि मिथिनो मोनदों नुनो मोनदों बनसु जि गोदान फरायसा आफाद बिथांमोना मा खालामदों केन्डेल लागायदों बिथांनि मुङाव आरज गाबदों इसोरनियाव आरज गाबदों जेन बिथांनि फालै बिथाङा जेन जेलनिफ्राय थाबैनो उदां अख्राङाव फैनो हागो जेन हियारिंआ रनजन दैमारी बिथांमोननि फारसे थाङो बिथांमोननि पजिटिभ लाइनाव थाङो बेनि थाखाय केन्डेल सावनाय नुनो मोनदों आरज गाबनाय नुनो मोनदों बेबायदिनो माखासे सुबुंफोरखौबो जों नुनो मोनदों ससियेल मिडियायाव रनजन दैमारी बिथांजों लोगोसे जेलाव थानाय NDFB बिथांमोननि थाखाय उदां अख्राङाव फैनायनि थाखाय आरज गाबनाय केन्डेल लगायनाय बाथि सावनाय बेबायदि नुनो मोनदों आरो माखासे बेबायदिनो इसोरनियाव आरज गाबनाय नुनो मोनदों आंबो सासे बर' सुबुं हिसाबै इसोरनियाव बेखौनो आरज गाबगोन जेन बिथांनि जि हियारिं बिथांमोननि जि हियारिं बे हियारिंआव जेन रनजन दैमारी बिथांनि फारसेनो पजिटिभ लाइनाव थाङो आं बेखौनो आरज गाबगोन बिनि बादै आं बिसेस माबा मोनसे बुंनो थाखाय बे भिडिअखौ लाबोआखै आरो लोगोसे जोंनि साफ्रोम बर' सुबुंफोरखौ आं बेखौनो रिक्वेस्ट खालामगोन पार्टी आफाद बायदिसिना राजखान्थिखौ दोनथ'नानै दसे समनि थाखाय 1 मिनिटबाबो बिथांनि थाखाय गोरबोजों जेन इसोरनाव माबा मोनसे आरज गाबो जे गासै बर' सुबुंफोरा आरज गाबोबा थारैनो बिथांनि उदां अख्राङाव फैनाया जोबोर इजि जागोन होननानै आं सानो बा बिसाराव रनजन दैमारी बिथांनि फारसे थांगोन पजिटिभ लाइना बेबायदि आं सानो बेनिखायनो गासै बर' सुबुंफोरखौ आरज गाबनो खावलायो रिक्वेस्ट खालामो जेन रनजन दैमारी बिथांखौ गावनिनो सासे बिर जोहोलाव बर' हारिनि सासे बिर जोहोलाव साननानै जेन आरज गाबो आं बेखौनो बुंगोन जों नुनो मोनदों आथिखालाव आफादजों आफाद बांसिन नांलायनाय नुनो मोनदों आफादखौ रायनाय मोनसे आफादखौ रायनाय सोरबा आफादखौ रायनाय गोजाम आफादखौ गोदाना रायनाय गोदान आफादखौ गोजामा रायनाय बा लिडार गोबां कनस्पिरेसि लोगोसे गेजेरावनो सानैसो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनानो PIL होना बाय BTR गोजोन गोरोबथानि सायाव बेनि जाहोनावबो थासारिया मोजां नङा बर'फोरनि गेजेराव माखासे गावला गावलि जाबाय बेबायदि जों नुनो मोनदों आरो मोनसे गोदान पलिटिक्स नुदों जा दिननिफ्राय BTR रेकर्ड जादों बै साननिफ्राय ससियेल मिडियायाव गोबां सुबुंफ्रानो आथिखालाव पलिटिक्सनि बाथ्रा बुंनो गोरों जाबाय नङा होमबा मोनसे समाव 2020 मायथाइनि सिगां बेबायदि नङामोन नाथाय 2020 मायथाइनिफ्राय जों नुनो मोनदों बेबायदि माखासे सोंखारिलायनाया बांद्राय जादों सबबो गाव गावनि आदा बुगाव मा होनो बर' बेबायदि सबबो गाव गावनि आदा बुगाव गावनियानो कारेक्ट रावनियाबो कारेक्ट नङा गावनियाल' सैथो बेबायदि मोनसे थासारि नुनो मोनदों नङा होमबा आरो आथिखालाव मोनसेखौ नुदों आथिखालाव एबसुखौ बांसिन रायग्रा जाबाय नङा होमबा माने बाथ्राया ओरैबायदि गाव गाव आदा बुगाव बेबायदि जादों नाथाय बे गासैखौबो दोनथ'नानै सोरबा एबसुआ गाज्रि सोरबा बनसुआ गाज्रि सोरबा मायाबा गाज्रि बेखौ दोनथ'नानै जे बर' सुबुं बेबायदि साननानै रनजन दैमारी बिथाङा जिहेतु सिगनेटरिबो BTR गोजोन गोरोबथानि बिथांनि थाखाय जेन माबा मोनसे आरज गाबो आं बेखौनो रिक्वेस्ट खालामगोन बिनि बादै आंहा बुंनो गोनां जेबो गैया मानो होनबा बर' हारिनि सायाव भिडिअ बानायनाया आथिखालाव जोबोर माने डिस्टार्ब मानो होनबा बर'फोरनि गेजेराव ससियेल मिडियायाव रायखोमानाय नांलायनाय रायनायनि बादै जेबो नुवा बाखि कनस्ट्राक्टिभ जेबो नुनो थांला इउटिउबाव जे जोंनि हारिनि मानसिफोरनो नलेज नाङा होननासो आं बुंगोन दा जि थासारि नुदों नलेजनि फारसे जेबो गैया बर्थमानाव जे नलेजनि फारसे गांनाय उखैनाय मिथिनो लुबैनाय बेफोरथ' माने जिर' जालांबाय जियानो जाया मानो गासैबो थासारिखौ गासैबो पलिटिकेल गाव गावनि माइलेजखौ जेन नायालासे दिनैनि थासारियाव जे रनजन दैमारी बिथांमोननि फारसे माबा मोनसे आरज गाबो बाथि लगायाबाबो केन्डेल लगायाबाबो गावनि अन्तरजों बिथांनि पजिटिभ लाइनाव जेन बुङो बा सानो इसोरनियाव जेन आरज गाबो बेखौनो आं रिक्वेस्ट खालामगोन बिथांनि जि हियारिं जानो थांबायदों बा जाबायदों बे हियारिंआव जेन रनजन दैमारी बिथांनि फारसे माबा मोनसे प्लास पइन्ट जायो बेनि थाखाय जेन इसोरनियाव जिखुनु प्रकारै नोंथाङा जाय राहायै हायो जेन आरज गाबो बेखौनो आं बुंगोन बर' सुबुं हिसाबै आफाद पार्टी हानजा बायदिसिना अर्गेनाइजेसन बेफोरखौ दोनथ' आं लिडार नों लिडार बेखौबो दोनथ' गावबा गाव आदा बुगावखौबो दोनथ'नानै जेन माबा मोनसे आरज गाबो मानो होनबा
सबसे गेदेरसिन रियेलिटिया जाहैबाय नांलाय खमलाय जाबाय थानाय नुनो मोनदों, माखासे डायलग होलायबाय थानाय नुनो मोनदों, सोरबा सोरखौबा रायनाय जों नुनो मोनदों। बेफोर आसलते बुंनो थाङोबा दसे समनि थाखायल'। सबसे गेदेर रियेलिटिया जाहैबाय मा, रन्जन दैमारि बिथाङा सिगनेटरि। बिथाङा उदां अख्राङाव जोबोर थाबैनो फैनाया जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोरैनो दरकार, नङाबा बिथाङा जेब्लासिम जेलाव थागोन अब्लासिम बर' हारिनि गेजेराव गावस्रालायबाय थागोन बे सियाव। बिथाङा उदां अख्राङाव फैनानै बर' हारिनि थाखाय मा मावा बियो मेटार नङा। बिथाङा उदां अख्राङाव फैनाया जोंनि हारिनि थाखाय गोनां। ओंखायनो जों आर'ज गाबनांगोन, आयेननि गेजेरजों बिथाङा फैयो, मानि गेजेरजों फैयो, नाथाय साफ्रोम बर' सुबुंफोरनि मा थिग सापर्ट मोनोबा इसोराबो माबा मोनसे नायफिनहरगोन खोमा, आं बेबायदि सानो। आं बाथ्राखौ माने मोनसे आध्यात्मिक लेभेलाव बुंनो नाजादों। बेवहाय आङो रियेलिटि, रुल्स, आयेन, कानुन, ल, एक्ट बेफोरजों थाङाखै, एबा हाइकर्टनि ल, सुप्रिम कर्टनि ल, क्रिमिनेल ल बेफोरखौ लानानै बाथ्रा बुंनो थाखाय जास्ट जोंनिफ्राय सापर्टखौ जेन दिन्थिहरो बेखौ लुबैदों, जेन इसोराबो नुयो बा गुबुन पाब्लिकआबो नुयो। जास्ट आं बेखिनिखौनो बुंनो थाखाय बे भिडिअखौ लाबोदों। जानो हागौ माखासे गोरोन्थिबो जानो हागौ। जुदि नोंथांमोना गोरोन्थि जायाखै सानदोंबा बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम, कमेन्ट्स खालाम, आरो चेनेलाव जुदि गोदानबा साबस्क्राइब खालाम।